Naidonel Krok nong hai lamsago the voice of Tipra channel tini sing balik na sep kamang ka tamning ke sing krok sa sini hastini balik kino sizak nukzak tai energetic mai krok sa sing tini biskango bukuk lukung sing man ka bono kabang ma borok sizak nukzak hepenang teisa sini channel ngi bonang sini mongnai norong nugui tongo sini camera biskan suzak bongke kebia Mrs. Songkuri de Burma bokorte social activist okay pulang nono sing lam jago sini voice of Tipra channel madam okay sing tini balekeno kok barata teke salai peno hasti ni sini balekena angkuman kono sing kursana thang tongo yakbar ke bokoroksa bringine sing berini nangkukjak korno sing sima thang tongo nono sanang musuman ke mo haise sung sini haster na sini kenke sini o hawo 184 kings o hana kini kai thangmani abuni bongso baseng abuni generation borok ba sung sini laibo nai ne kenugo kabangma sini bubagrani molobo brirok eba moharani obaherok isrizuru bahino bubagrarok ki belmazorogo kabang ma mohai ke chubawi sing sin hano naikini keine brui kubuk nga ke nukuno naikini kemene hai omo hai sing sin laibo mai nangjak sini langmo sung nugui phayo sini laibo sekangni a laibo marno kisa rugino tabuk jarawo buri rok bo bahai ke yakbar ke Tipra jigrok bo bahai ke sini society wo yafar mong eba bahai ke tabuk jarawo tidul phaikia umtunu kisi saromoi lukono biskan kisi tisake hamgrau honi masongrau hani bagini nono na bo jor ragaraka sagradi insi major bele ke hambai the voice of Tripura channel no angkai tini ano sujug rimani bagai bele ke no nongni channel no ang hambai mariwo to bekai busuk jorate ang ja agini kokno sawoi chini borok no busuk jorate kaham lama otlangiman ani jesima mote nang sai sanai to bekai sini agini je lai bumawo जों गोबांमान खोनाका नुखा सिनि राजमाला रग बतंगु जे सिनि दानि रग जे समय सिनि राजा महाराजा रग जेकुनु जागा बरक बुइबाय आरि तो तंगले सिनि बत सिनि त्रिपुरा राज्यनि आरिनि जारा आरिबो तंगनाय रग जों जे समय जेकुनु युद्धनि क्षेत्रेव आरिनि क्षेत्रेव जों कक उंखै फैखाखै सिनि राजा रग जे समय दुर्बलङै तंगमानि जरा बेलि तंगमानि जराव हंखाय सिनि रानी महारानी रंनो जोंनुगो जे बरक आ जागावो जे हानि बागै बाहायकै सुबाना नां आबो जों सिनि सिरि सिटियो जों सिनि त्रिपुरा बोसारंनि बोरै रंनि बोथैयो जों गोबांमा नुगै फैया लाइफ मावो ओंखाय दाबो सानानि थाखाय सिनि महारानी रानी सेंथुमानि खबर न मा सानाय जे समय मुगल साम्राज्यबादि बाय सिनि त्रिपुरा राज्य sekjaknani digi thangi tongprungkai chini maharani boni jino chini sojuddo khainai soinyorokno tüiyei sariwei khaniwei bo onek kisu ko khlaiye bo juddo khlaiye koplaiengei chini hano rokha khaimani bo chini kathang chini laibumao tabubo sijak tongko engkai aboni pore taisa phayuka chini Krishna Maniko, Maharaja Krishna Maniko ni bihik, Maharani Jannobi Devi, Bobuto sini hani bagai, busaini je yagara yakni bihik song hinjang mani, a bihik ni kortebo palon khai, daitto palon khai, bo sini Tripura Rajyono rokha khlaimani, ni busuk jorati je sini buri rok, je sahos tong hani bagai je busuk jorati थैरिना नि तियार दं आबो जों आगि चिनि लाइ बुमाव न नुगै फैया ओंखाय बिसि साइल्या खसिनि जे 1949 साल चिनि खवाय पद्मबिल ओके ताबो आ जागाव चिनि कथां कायसा चिनि स्कुल बो आसुक जाक दङ कुमारी मधु तिरुपश्री हने बरकनि जे आन्दोलन खलायै तिप्रा सारकनि बागै बरक बोसामानि आबो बुतो चिनि बुरि रकनि कायसा कथां जे जों जोंखौ जुद्ध खायनाय बोरै त्रिपुरा राज्यनि बोरै रक जुद्ध खायनाय बोरै रक हानि बागै जेकुनु समायाव निजिनि थैनो रिमानाय बोरै रकनि जों गोथां जोंनि कायसा
अंकर नुखा जों मां नुखा ओंखा आबो तिरंनो नुगै दाबो जों नुगै दङ बर्तमानावबो चिनि दाबो हाबु बाग्रा चिनि महाराष्ट्र दुत किशोर मानिकखौनो जों नुगै दङ प्रत्येकता जागाव प्रत्येकता समायाव बुरै रंनो बोसोक जरातै बरम लिवै बोसोक जरातै बुरै रंनो दै दुलै बुरै रंनि बागै तामो सावै दं जों गोबां मानोबो एबं बुरै रंनि रेजाल्टबो जों नुगै दङ बुबाग्रा बाय बुरै रं बोसोक जरातै बरक सुबाय मान नि बुबाग्रानो फानदोै दंमोन थ बरक गाहाम के आगि जों कुनु बुइनि देश राज्यनि कुनु इंटरनेट कानेक्शन करै कुनु टेक्नोलॉजी कुनु सिस्टम करै समय से चिनि रानी रक देश रखा खलै मान हुंकाय हानो बानसिरि मान हुंकाय ताबुक तो इंटरनेट नि जुग हाया दिबा ताबो टेक्नोलॉजी ता 5G नि जुग ngui tongba jagao to जों तेबो एक्टिव एडुकेशन बो जों एडुकेटेड ngui दङ जों ताबुक सिन फानोबो जों मटा मटि फान दङ त माने कुनु जागाव बुरै रक आसो अनसुरु जाकरै ताबुक जों जुदि बुरै रक बुबाग्रा जे जागाव जे जोंनो गोबां मा जागा सेब्रि दंमानो जों गाहाम खलायाबनो जों व्यवहार खलाय मा खांखाय ओंखाय जों आ जिनिस दंनो जों सामुंग थेपावै माखाय माने जों बुरै रक जेसेक माया हम्पानो रानी सेंथुमा जों माया रानी जानबि देवी सिंनि माया फानो किन्तु उ कुमारी मधुति हाइलेंगि मानिनाय बर' खाइलेंगि मानै हानि बागै जों थैलेरि मानायनो आं आसा खालायो गाङाबनो जत सिन बुरै रंनो मासावो बोरै बुमा बंनाय बिहिक बंनाय बोसा बंनाय बाहानक बंनाय एमनकि जे समय जों नुगो जे बा अंको बाके जों नुमानि रन क्षेत्र जुद्ध थांखाखौ बुरै रक काली रूप धारन खायो नै सै रकम खायनो ताबुक जों हानि बागै बोसाना नांखाय सिन बुरै रकनो बो प्रस्तुत खाय माननानि नुहुरै दं माने सब समय प्रस्तुत नुगो सिन बुरै रकनो माने कुनु जागा आं उनसुरु जागले नुगिया गा गाबनो सिन बुरै रकनो आं हामबाय मारियो जे चिनि बोसकांनि थिनांगोबो अबो हायकेनो माने चिनि हानि बागै चिनि बोसारकनि बागै जों तो बुमाब्ले मावान सुनाय चिनि नक नुखुंनो नारक मा हायकेनो चिनि हानो नारक ना बागैबो अबो हायकेनो जों आगगलायै जों सामुं मा तांलायनाय आबोनो आं साना नाङो ओंखाय नों तो खरकसा काजाक बोरै मीन्स नों खरकसा बुमा ओंखाय नों खरकसा बुमा ngैनाय निनि बुमानि जे रुल्स दंमाय नुखुङो नों बो हायके आबोनो मेनेज खाय आव बेलेनो आबो एकदिक हिंगा कठिन प्रश्न एकदिक वानसो होइनाके खुबै सहज प्रश्न दो जों बुरै रक हंगाकाय कठिन हनै सामुंखाके बो कठिन नंनाय आनि मते हिंगाय किन्तु जे जिनिस जों इजी हनै खाके इजी नंनाय कारण सेले काहंकायनो कठिन नंनाय सोरां काहंकाय इजी नंनाय आबो बुरै रंनि काय दुइटा लामा दंता आंनि नुखुंगो सलिमान मते आं सानाय कारण आं खरकसा बुमा दिनै आं बोसानो आं परिदिना नांनाय कारण भबिष्यत जेकुनु खायनान थांगाय शिक्षा तो जेसाकेपन दरकार बिनि बोसकांगो बो गाहाम लामा मानैनानि हिंगाय आबोनि पिछने आबोनि लगी हिंगाकाय ताम तंनाय आंनि परिबार साबो दं आंनि बुमा बुफा दंनाय बोकरा जग बोकरा दंनाय ताखु कुकुक दंनाय आंनि कुबु माने कुसु गोबां दंनाय बरंनि लगी आंनि ताम हालक नाना आं खरकसा नंनि बुबासो इं दंहा बिबि इं दंहा बरंनि प्रति आंनि ताम दायित्व दं ओ दायित्वनो सोनामबाय मानि परेसे आं फातारनि सामुंनो रमनानि नांगौ गां बनोसो सगां मा सोनामग्राव आबो सोनाममान लगे लगेनो जों चिनि हानि चिनि बरकनि प्रतिबो चिनि खायदाय दं हनै वान सुगै खायगा हंखायसे खायमाना किन्तु आं खायमाया आंनि नुखुंबायसे आं पाइलाया ओंखाय नोंते खायमालिया केबो पाइलायनाय केरै जदि पाइलाय जाक हंखायसे पाइसेनाय पाइलायलिया हंखायते पाइलायलिया कै तिनि आं बोसा जेरायनो तै फानो आं जत मानसाक आंनि बुमा बुफा बोकरा जग बोकरा संबाय आं अनेक बरक बाय जे मानसाक आं सुबावो समय रुओ बरकनो किन्तु परिबारनो समय नानि बेलायखेनो दरकार चिनि बुरै रक दिनै आं आंनि नुखुंगो तामुं दं दिनै ताम करै दं आंहाबो सिनानि नांगौ सिया हंखाखाय दिनै आं
समाजनि बागै काम खाय दंगा समाज सेबिंगै दंगा समाजनि बरकनि बागै सिमा आं गुरि दंमा बाया समाज तो आंनि परिबार सि आंनि आगे समाजनो आं मानाय गेरानाय परिबार ठीक नखाय आं समाजनो ठीक खालाय मानाय गावन बागै परिबार मेंटेन जतनि सिलाय दरकार आबन परे परिबार आंनि परिबारबो तो नुक फायनाय बिले बाहायके खायना नांनाय आस्ते आस्ते थांते हिंते हिंखायसे दिनै आं हायके खायगाबो खायसे बर'बो नुकनाय जेना चिनि नंनि बर' खायके दङ जोंबो रायजातै दङ इसलिया चिनिबो खायके दङ नि बर'बो आगंनाय परिबार आगखाय नक्सुनवारि आगंनाय नक्सुनवारि आगखाय गामियामसाय आगंनाय गामियामसाय आगखाय एलाकारसे आगंनाय आबन बागै बुरि रंनि बिसेसखाय चिनि हायुंग अनेक गतर बंनि भूमिका दङ आबनो जों बुरि रक माने निजि बुजिवै आ भूमिकानो पालन खायनानै नांजागो दा गां तो किसा कक बांला किसा दालगै कक मासाव कारण आं जों जेरै फांसिनि सिसि नोंखा मिक्स कालचार थांमा बागै जों बाहाय कक दालगै साजागो बाक्सा बरक साजे एफांनाय किन्तु उ सब समयनो सावै दंमोन बागै जों अककनो अंखरि फाय दा बाहाय दा ओंखाय तेकिसा जों दंखौ tabuk जों बेबक जागोना इक्वाल राइट नो दै सामा खानाव ओंखाय tabuk sini bubagra na sini kebo जों आरो बो bubagra belai खोनो बुमा बदरक सना मै बेरिनो belai खोनो राइट केबं मा रि मानुक दं हे दिबा ओंखाय ताबो आं bubagra ना आंनि कौनो सानाया आं सानाय मिनिके बा सोंनाय मिनिके महसे नों सलाबै बेनि बिसिङो जे सलांके गोबां बोरिंके किसा एबा बोरिंके गोबां सलाके किसा आबा हायदे वानसुक ना कि सलाबै बोरिबे ना बो बाक्सा बाक्सा ना बान्ता ओंखाय जों इंडियन कन्स्टिट्यूशन बनायखौ नुगौ बोरिरक सलारो बाय बाक्सा इक्वाल राइट ग्रुइ पासानानि बाय जेसपान खायनि रो हाके नुक दंब्ले ओंखाय गोमा जागोन ना बाहाय नि दङ ओंखाय ओ राइट नो तुइनाय बोरिरंनि आबनो तुइनाय नोंता म बप्ति वानसु मरत अबखाय बेलाय नांमानि ककचिनि जे उनखनि बागै ताबुनि जेनारेशन दंनि बागै बा लाइ थाइनैसिनि बोरि रंना बागै बेलाय न नांमानि क्वेश्चन इ जों नुगौ जागा जागाव जों नुगौ जे जों जतनो समान नि हिनुदो तबेखाय जत जागा समान या संखाय समान जे खायनानि बाक्सा बाक्सा जागावाबो सम्भव याबो दङ कारण बुमा बुफानि सम्पतियाव जों समान नों मानफानो फानसें खिबुयै सामुं दांनानि जागाव हंखाय जों जालाबाय बाक्सा बोरि कुमदिनो सम्भव या ओके जेमन लेखा परा खायतेनि निनि चाकरि खायतानि बेबाग जागानो जों समान दङै मानो किन्तु जों दाबो जों नुगौ बाक्सा बाक्सा आं निउस रक लगै नायखाय आं नुगौ जे যারা পলিটিক্স খাইনাय बर'खनो सलारक असक गोबां मानो बोरि रक असक माने सीट रंनि खेतर पोजिशन खेत्र होता उनका अब रग उनका कई नुगो जे ठीक न जों बोरि रक इक्वल न जों मान थाइनांगौ हुनपानो जों सलारो बे बाक्साले खासिक मानो कोनो दिन सम्भव या बाक्सा बरक खनावै जाजे एफान बाहायके खाजिगि माया हने हिने आनि मते हिनका कई बोरि रक हुनका कई लगिनांगौ सला हंखाय लगिनाया दिनै सला हरदि बर थाङि मानफानो बोरि हरदि बर साइचुं कुन्दि नंखरि माया आरोनो सला बाय बोरिनि किसा पार्थको दंजागो दा फेरमुं दं ओंखाय अब हिनानो ताङि माया आंनाय माननाय যথেষ্ট माननाय किन्तु चिनि समाज एमनखे खाजाक माने बोरिनिखे किसा दुर्बल नजर बाय जोंना सिबजागो सला हंखायते किसा गोब्राब नाहार मुंबाय नाहार जागो दा गाबोन बागैनो नांगौ जों समान न सब दिगेनो समान न किन्तु खायनानि कार्यकारी खायनानि थांगा हंखाय आबनो जों आसक फिलफुल खाय साक्से को खाय आबनो जों समानो तुबुइ मेया कारण बुरैं खानक पाहारानि नाय सलांखा फातानो सनामनाय इनका आ जागाव हंगा खाय जों किसा दुर्बल नङै उनसुरि मा दं बोरि र ओमफ्राय आबो बाक्सा हिनाय ताङो बोरि हिनबा माइ आंनाय बोरिबो खायमानो যথেষ্ট खायमानो किन्तु अनेक बेजाल फाय दिनै आं नुगौ आंनि ताखु बुखु संनो आं नुगौ दा आंनि बाय संरंनो नुगौ बरक साख्रि खाय दङ आं तो खायलिया साख्रि किन्तु आं साख्रि खायनो मानि इच्छा करे आं बंनो नुमा आं साख्रि खायनो मुजुनिया बक साख्रि खायमान नुगौ डिउटि सलामना बागै थाङो चिन कबाय थाङो आमिं माइखौ तुमका फिंमा हायनो बंनि कुनो रेस्क मान करे एकदम माने परिवार एकदिक हिंखाय चेराय खनायनो नायनो टाइम करे साबोतै बुमानि माया एकदम बरक सालैनो मा दङ गाबोन बागै जों
सब जागायाव जों समान होनो वानसुगै माइया होनो आं माहिनो ओके आं वानसुगै माइयाव बनो जे जों चिन खाइताइनो आलगा चिन मा दंथाइनो आलगा इसोर सनाम हमानि जोंनो सला बोरै हिनि हमानि पार्थखौनो जों किजा सिना नांगौ जत जागा जों समान माबाय समान नों माना आबो कुनु दिनो सम्भव गैया ओके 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 बेलाय को काम साका ओंके तबुक ते किसा सुइनो सिनि कक सालेमानो जों सासननि बकै थांना सिनाय तबु जों सिनि तिप्रा जों नायनेके याक बार के सिनि तिप्रा हाव दफानि बरनो जों नायनेके ओंके बोरै रगबाय चरा रगबाय स्रोंमानि रोंमारि रग गोबां मानो तबुक बाक्सा बाक्सा रों थांगा नायनेके ओंके तबुक नियो मल हंगांके बैरुकसे गोबां रोंमारि को तंमारक नुजागै दं ओंमा फिलता ओंका एडुकेटेड ओं थाङैबो ते गुबुननि दफा एबा गुबुननि बर' बाय कायजागे थांमारक जों बेलेगखौ नुगैदों ओंखे खरकसा तिफ्राजों गोरों गोरों बो तुमुं नमा हेके ते गुबुन बेकाजों थांखांखे आबो सिनि हा दफा याकबारके तिफ्रा रंनि आबो तामो सामा दकलाय ना तामो सिनि बगे सायादों आबनो तै नों खरकसा बुखुगजों नै एबा नों खरकसा बुमाङै नै नि साजों दुजों दङै दंखांखे एबा नि तै ताको बुखु जेसपान खाता आबनो तै नि रिएक्शन तामो दं किसा si ki sao belai no nangmani question no buni to phabai chini buri rok kaijagi thangka hangka kaita after marriage ni pore hingkai to जों bini caste जों ma sini जों bini borok singni thango right jat kamawi thango hingkai जों agi to jokhon जों nugui phekang cherai phuru rogo to chini borok মানে বুইনি দফা বাই আপরো অনেক আদান প্রদান মানে থাংলাই সুদङ আবো उंगै थांका कांगा बुनो साना नानि आगिनि ककनो जों दाबो खिबिवै दाबो तो जों वेल एडुकेटेड ओंखा right सिका नुखा फादार हास्तेबो थाङै जों स्रोङै फायका नुगै फायका ओंका आगि जें मानो जों बाद्रिवै अन दाबो जरातै जे तंनाय जेराय खोनाय रक बरक अ जिनिसनो वानसुक थाइ दङ जे जों फादारनि बा बुकुबुनि दफानि सलारकनो जों साइहनि लगिसंहनि स्नामै नाखा हंके चिनि तिप्रा साबो संनि बेलायनो लस जों जागो आं बाहायकै लस आबना आं ताबुनो सावनो तिनि आं गोबांमा बरकनो नुगो फातार हास्तेनि सलारक बाय कायजागो साउथ इन्डियानि सला केरालानि सला पान्जाबनि सलारक बाय कायजागै even foreigners basa kufur foreigners brobay kaयजागो काबो कायजागि फाइमान पते कयेक जना ताबु गानि बसकांगो नां मकल बसकांगो नुगै दंगो बरक चिनि हास्तेव फिरगै फायि बिहिकनि माध्यमे खायि बरक चिनर बिजनेस ख्लायनानि बागै चिनि तिप्रासानि मानथाय सकथायनि बरक सेप्लेवै दङ किन्तु अबो हायरकनो चिनि सिजाक नुकजाक थंकरं रक अबरंनो वान सुक्ताय दङ सुदु रांनो सिमि जों नाहारि दङै इनिया आनो बसक जराते इलेक्शनो चुबानो आं बसक जराते एकटा प्रोजेक्ट आनि बसक आरानि प्रफिट दङ आ जिनिस दङ वान सुगियावै ताबो बो समय दङ जे फातार हास्तेनि सलारक बै कायजागि जे बरर बिजनेसनि माध्यमे चिनि हानि बसारकनि मानथायनो जे सेगि दंफायमनि अबरंनो जों बन्द खायना नांनाय आबो हायरक नुगो बाक्सा बर पेट्रोल पाम्प खलगै मानि दंफायका गोबांमा फेक्टरि खुलक पायो तिनि ब अबो हायके सुजुग नायको पेट्रोल पाम्प चिनि हास्तेनि हानि बसारक मानखाम तिनि गोबांमा अंको नुगो जों तामहिनानि दै फेक्टरि खुलकमानि नुगो निनि आते डिस्पोजल प्लेट खायमानि आते फेक्टरि गोबांमा नुगो कारण चिनि बरक तो आ जिनिस रनो बिजनेस रकनो चिनि माइन्ड तो सेटअप निया को ताक जराते खूब कम किसा किसा संगै फै किन्तु बरक तो फातानि बरक व्यवसा खायजानाय बिजनेस गोरों बरक गा आबा हायके बरक बिनि बिहिकनि बिसिंतै चिनि बरकनि मानथाय रकनो तलाङै दङ आस्ते आस्ते चिनि हानि बसारकनि मानथाय कमावै दङ गा एमनके आं नुगो दाबो गोबांमा जागाव नुगो ता जे गुबुननि बसंनि बरक बै कायजागैनो तिप्रासा आं तिप्राजो खनै বিভিন্ন জাগাও বিভিন্ন প্রোগ্রাম নিনি তিপ্রাসা বাবজক বর তিপ্রাজক বরি রক বাই বাক্সানো ব তিপ্রাজক ন তবে খাই বিনি তাবো পরিচয় বিনি বংশ কিন্তু তিপ্রাজক লিয়া হয়তো বাবো তামহিনান বনব मारवारि फानोखा बा निनि केरेलियान फानोखा बा वानजि बसंनि बरक फानोखा ता तबे बरक जों तिप्रासा हनि सारागलिया ताय किन्तु साइमिया बरक
kagoje kolomo borong ni kinto oporijoy tei kerikha ga aboni bagoi जों जे मानि ओंखा आं हिनाय तो आगि तो चिनि नुगुइ फायो आगि अकरा साकरा रखबो आनि बन्धु बसाबाय आनि बसा बुनि बसंनि बर ओमफ्राय कालिमा रं नुखा किन्तु आबो एक समय जोंहा जिनिस रं आसो कुथुकै वानसुगलायनि बागै न अमा हाइरक ओंखाना किन्तु ताबुक तो जों सिका नुखा जिनि मानथाय बियां कसगै दं गाबोनि बागै ताबुनि जेरै रंना आं हिनाय नों काहाम सोलोंजाक निनि सोलाय किसा तलानि फानसला bobo nono mangkha bini nukungse naithoknai bole right nini bai nini se chuba jagai thang bole kaisa gana kaisa koribe kaisa pan khoti gore nung to gana bole nung mono gana sana manai bole nga nung tang buni no nanai ba nini wasa kabang ma tongi tongu nung buni no tang hamjang nai ba o ani nong ni nu jeng khanamani babui pakhini je kobita nijini nokha kichi kapala phanche kaham buni nokha buni no buni icha e obono गाबोन बागै आं सानाय जेसेबानो गोबाय किसि काना गुजा फानुथु निजिनि जातनि बर' खमानि ना आलादा जातनि बाहायनो मतमा आलादा आमो जातिनो हामजाकदि जातिनि ब संनो नादि जात बायदंदि जातिनो मोथांदि हिनाया आबो सां साना नायो गाव बर' गबो जे आं प्रायनो नुगै दङ ताबो फाताराव थांखायनो परिना हनि थांलायो जेखुनु একটা प्राइवेट जब खायनो हनि थांलायखाङायनो फातानि हास्तेनि बर' बाय दङ किन्तु बिसि गोबां दक दं मेका हाव तेसा फिरगलाय फायो अर फायगाय बर' गरनि सुजुग सुबिदा न नानानि चेष्टा नावो गा आबोखै साया आबो बेलाय साया ग अबहाय रगनो जों मथाकनानि नांगौ एबं कासुनानि नांगौ जिनि हानिबो सारंनि मानथाय जाहाते सुदु जों मानसुखौ वानसा सिमिसि जिनि मानथायनो सेगै दङ किन्तु आस्ते आस्ते उ वानसानो कारे सल्तो तै मुखां वानसा संनि जायतिनो बरक जा आस्ते आस्ते कमरि थांमानि आबो बेलायखै जाया आबोनो मथाकना नांनाय हिना आं खाखायो बेले बेले हामबाय जिनि बुकुनो बेलायखे नांमान कक बतिनि अर रमजि सेका कक बारदनि बिसिंगो फानो जों अमसिकनो थाखाय अमहाया लुकरक थिनांगो जों तेबो नांगौ मानि जिनि ससाइटिनि कक जों जिनि बुकुनि बिसिं देखा लायफिनाय तेबो नांमानि कक जों थिनांगो तुबनाय बेले बेले हामबाय नरक जेउ नाय तमनि बागै जों अरना बासलायसिनाय बुकुनो बेले बेले हामबाय नोंसनो जरमान बागै नाय दनि नरक जेउ चिनो पान्दारक बेले बेले हामबाय